दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा जि जिल्लाफोराव खालामदों। दा बिदिनो गुबुन गुबुन जिल्लायावबो जों नायथिंनानै दिनै क'क्राझार जिल्लानि क'क्राझार टाउनावनो थानाय क'क्राझार हायार सेकेन्डारि गार्लसआव जे क'क्राझार आनसलिकआ बेयाव कचिं क्लास होगासिनो दं, बेखौ जोङो नायनो फैदों। दा बेयाव फैनानै गोबां स्टुडेन्टफोरा बेयाव बाहागो लादों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथायारि जि जांख्रिखांनाय हाबाफारि बेनिनो मोनसे बियो हाबाफारि दि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा, आरो बेखौ जों होबोनाया 2006 मायथाइनि एबा सिगांनिफ्रायनो बेखौ होबोबाय थादों आरो बियो खोब मोजाङै जोंनि फरायसाफ्रा बाहागो लादों। आरो गुबुन गुबुन बोसोराव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बादाखौ खुंनाय जायो, देग्लायबो बिदिनो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गोबां जिल्लाफ्रा दिनै हाबाफारिखौ लादों। दा बेयाव जों नायोबा गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दोआव थानाय गासै 12टा जिल्लाया बे हाबाफारिखौ लादों। गासै 84 दख'रायाव गासै 134 मिरु आनजाद बे सोलोंथाइ बादा बेखौ खुंनाय जादों। बेयाव गासै 6778 फरायसाफ्रा बाहागो लादों। दा बेयाव फरायनायजों लोगोसे जोङो फरायसाफोरखौ गुबुन गुबुन रोंगौथिफोर थानाय माखासे बिदि फोरोंनायबो हाबाफारि बेयाव लानाय जादों। बेजों लोगोसे गोबां जोंनि दख'रानि बिबानगिरिफोर आरो जायगानि ओनसोलनि मेलेमजिबि बा जोंनि गुन गोनां फरायसाफ्रा बेयाव फोरोंगिरि महरै फोरोंदों। दा आसा खालामदों बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा एसेबाबो बिथांमोननि थाखो फरा बारहोनायाव एसेबाबो हेफाजाब होगोन। लोगोसे बिथांमोना जेसेबांखिनि सोलोंनो आद्रा थानायफोर सोलोंनांगौ जिखिनि बेसिक नलेज नांगौमोन, बेखौ बे जोंनि फोरोंथाय बादायाव फैनानै बिथांमोना सोलोंनो हादों। दा बेखौ जोङो मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों सोलोंथाइखौ लानानै मालाबाबो जोङो उन जानानै थाखाय खामानि मावनायाव आरो उननि समावबो जों खामानि मावबाय थागोन। आरो बे फरायसाफोरजों जोङो दा लोगो हमनाय बा गिदिंनानै जों फरायसाफोरखौ कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननांगौनि थाखाय फरायसाफोरखौ जों थुलुंगाखांनाय माखासे हाबाफारि जों लादों। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुङो। दा बे मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंनायावबो साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे बाहागो लानांगौ, बेखौबो जों फरायसाफोरनो फोरमायनाय दिनै बे हाबाफारियाव गिदिंनानै जों फरायसाफोरजों जे सावरायनाय हाबाफारि बेयाव बिथांमोननो जों फोरमायनाय जादों। मा क्लासनि? जोङो बेसिकेलि क्लास 9, 10खौ जोङो होनाय जादों, नाथाय जोंनिसिम रिपर्ट सफैदों बा जोंनि दख'राफ्रा क्लास 6निफ्रायनो बिथांमोना 6निफ्रायनो सोरबा दख'राफ्रा क्लास 6निफ्रायनो होनाय जादों। आरोबाव जोंनि भिलेज इउनिटबो गोबां जायगाफोराव दं बा गामिफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा गामि लेभेलावबो बा एलपि स्कुलफोरावबो एलपि स्कुलनि फरायसाफोरखौ बिथांमोना फोरोंनाय जि हाबाफारि बेखौ लानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बियो बुंनो थाङोबा दायो एलपि टु माने हाइ स्कुल लेभेलनि बियो जोंहा जाबाय थादों। आयदाया गोरलैयै माने जेनेरेल साइन्स आरो मेथामेटिक्स लोगोसे इंलिश ग्रामार, बे मोनथामखौ बेसिकेलि लानाय जादों। नाथाय बेजों लोगोसे बेयाव गुबुन गुबुन जिल्लाफ्रा औवानि आइजें आइला हेबनाय फोरोंनाय, बेजों लोगोसे गुबुन गुबुन दख'राफ्रा माखासे हारिमुवारि दामजु दामनाय फोरोंनायबो बिथांमोना लादेरनाय जादों। बेजों लोगोसे आरोबाव बेयाव माखासे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटि बिथांमोना लानाय जादों। दुलाराय आसाम नाङै मोनबेसे मिरुआवहाय फोरोंथाय? गासै दुलाराय आसामाव 137 137 सेन्टाराव जादों। बेयाव प्राय 7000नि खाथियाव फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों। मालाबा खम मालाबा बारा जायो। दा बेयाव बाहागो लानाय जादों। दा बेयाव बिटिसिआवल' नङा, दा बिटिसिनि बायजोआवबो थानाय धेमाजि, लखिमपुर, हजों नलबारि, बरपेटा बा गलाघाट बे जिल्लाफोरावबो बे फोरोंथाय बादाखौ खालामनाय जादों। 1 मान्थ, नाथाय जोङो मिरुनिफ्राय जोबथारनायाव सप्तासे बा 7 सान जोङो फरायसाफोरनो बन्द' हरनो थाखाय जों खावलायदों। बेखायनो गुबुन गुबुन सोरबा दख'राफ्रा 1 मान्थआनो खालामदों, नाथाय माखासे दख'राफ्रा बेखौ लास्टआव 7 सान बिथांमोना बन्द हरनाय जागोन। अनलि फर बर' मिडियाम? अनलि फर बर' मिडियाम दुलाराय बर' फरायसा आफादनि।